खुलुमबाय नोंथांमोननिसिम। दिनै मोनसे गोदान खन्थाइ लानानै फैबावबाय। नोंथांमोना आंनि बे खन्थाइखौ नायनानै मोजां मोनोब्ला कमेन्ट बक्सआव आंनो खोन्थाहरबानो जाबाय। माने खन्थाइया एसे फानि आरोना। खन्थाइखौ आंथ' मिनिनो ओंखारदों, नोंथांमोनासो मिनिनो ओंखारगोन ना ओंखारा? जुदि आंनि खन्थाइखौ मोजां मोन्दोंब्ला लोगोफोरनो शेयार खालामबानो जाबाय आरो हायोब्ला लाइक आरो साबस्क्राइब खालाम। खन्थाइखौ आवरायनो आखायाव लाबाय, खन्थाइखौ खोनासंलांदो। खन्थाइनि मुङानो जाबाय दोंसे मिनिथावना खन्थाइ। दोंसे मिनिथाव खन्थाइ। आंबो बेखौनो नागिरो आरो आंनि लोगोफ्राबो बेखौनो नागिरो। जाय जोनोम होबाय बे सावा बै बावदानिनो नङाना? आथिंखौ गारना थाबायनो थिनदों, उथुमायजों हां लानो थिनदों, गन्थंजों राजखान्थि गेलेनो बुंदों आरो जौमोनजों लोगोसे नाजानो फोरमायदों। आरो माखासे सुबुंफोरा ग्लबेलाइजेसन, कम्पिउटार, इन्टारनेटजों खारफानो जुजिना खुन्थेंहैदों। आरोबाव माखासे सुबुंफोरा डाइनासरनि उखैनाय हांसोनि लबजों ग्लब ग्लब गोदोना गदों गादां मन'ना थैदों। आरो माखासेफ्रा माबा नागिरना हाथा हामा रायखसनि आथिं गुदियाव मिथिनानै बिसोरबो मांखराव जिउ गथायनाङो। आरो बैसोरनि राजखांनायाव खांख्राइ, खांख'मा, गोमोथिं, खिब्रमा, थाइमुस, थाइखा आरो खानस्रि बिसोरनि आखाइ मुथियाव बोराबनानै बिसोरबो नागिरलांबाय, सोरबा हिमालय आरो सोरबा जाथिंगा। नाथाय बै दाउखौवौ, लाफा सायख', फेरेंगा आरो दाउलाया दाबो लुबैयो बै आजौ आजैमोननि गुदु अरन। बेखायनो बिसोरो सम आरो बोथोराव नुजाफैयो खेबसे। आरो लाफाथि नाफाथि दुम्फामोनहा दाउमासार जाहामालाय मैफ्रायखौनो मोनजाया जाजानो जोबोद गियो। आरो गिदिं लाइमोन लाइसारिया खाफालनि सिन्दुरखौ सोरबा सेख'ना लाङाथ' गिबाय बायदों, गिबावदोंसो। आरो सनाथि मैनाथि रुफास्रि सिख्लामोनहा दाबाराम खदालराम दाहोनाजों जानो गोनां देग्लायनि जुलिया माहाजोन दन्दाजोंसो कामाख्या सिरिं मन्दिरावसो जाहैनाङाथ'। एसेनोसै, आंनि खन्थाइया बेयावनो, गोजोन्थों।